लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'द' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनैनि भिडिअआ मा आंनो मिथिया आरोना दिनैनि भिडिअआ मा जेबो कन्टेन्ट गैया लाबोलाबायबाय आं भिडिअ मा खालायलांनो हायो मा देखायलांनो हायो जोबजासिमल' नायलांबाय था सनाफोर भिडिअखौ थ'द' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि फारि फारि नायलांबाय था अननानै दसेबाबो टाइम होनानै नाय आरोना सनाफोर आंना फिसा सानैया गेलेगासिनो दं दिनै रबिबारबो स्कुल टिउसन आरि जेबो गैया जाय ब्रें ब्रें दङ आरो दासो उन्दुनानै सिखारनानै मोखां सुनानै एसे देलायनानै लाबाय आरोना थ' नायलांबाय था भिडिअआ मा जागोन दिनै ना बुंथ'ला आङो बुंनोबो रोंखाला आङो मा भिडिअ जागोन ओंखाम संग्रायाव जिरायनानै सानगासिनो दङ आरोना आङो मा भिडिअ बानायनो मा भिडिअ लाबोनो बेलासिबाय उदैया ओरै एग्लुंगासिनो दङ ओंखायनो आं सानबाय उदै एग्लुंनायखौथ' आं ओरैनो आगारखाया माबा मोनसे बुस्थुबाबो आङो जर जबस्थि रोङाबाबो आं बानायनानै जाखायो थ' नायलांबाय था आं बे बुस्थुखौनो बानायनो नागिरदों रोङै बुस्थुखौनो फार्स्ट टाइम दिनैसो आंबो बानायनायगोन जागोन ना जाया आंबो बानायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय था जोबजासिम फार्स्टआवनो दै फुदुंग्रोनानै लानोसै दै होबाय एसे एबार सिनि होनोसै बुस्थु बानायनो थाखाय आङो दै लाबाय दै फुदुंग्रोबाय सिनि होनोसै आं बेहाय आयु माबासो गोलैदेरफालांबाय हनै सिनि होबाय आं बारा बुरजा होआ बैसोआबो थांनायनिफ्राय थांबाय फिसा सानै गाहाम जाबाय बारा गोदै जाजाला बैसोआ बारलांगासिनो दङ बिजामादै नायलांनांगौनि खोथा दङ ओंखायनो आं बारा होला सिनिखौ बारा गोदै जाला आङो ओमफ्राय संख्रि होनोसै आं एसे संख्रि होनोसै एसे संख्रि होबाय एबार नैबे फुड कालारखौ होगोन आं एसेनिखौ होबाय फुड कालार होबाय आङो नै अरेन्ज कालार सामसजों एरबाय थानोसै आं बेखौ एसे जबहोगोरनानै लानोसै जब्बाय थाथोंसै एबार बियो मैदा बेखौ नांगौ आंनो मिथियै बुस्थुआ बेनो फार्स्टआवनो नांफागौ आंनो मैदाजों लोगोसे नांगौ इन' उल्था नुदों नामा सनाफोर नुवाखैना इन' होबाय आङो संख्रि দিব संख्रि दै होनानै लागायनोसै लागायबाय आं लागायगोरनानै लानि सनाफोर आं मा बानायनो नागिरदों हमनो हादोंना नोंसोरो दे हमनो हादोंबा बुंलाय आं मा बानायनो नागिरदों बिराद मोजां लागायबाय आरोना नै आङो बेखौ गारहरलाय दा नैबे बथलखौ नांगौ आरोना आंनो नैबेखौ सोनो नैबे बथलजोंनो बानायगोन आङो नै बिराद मोजां लागायबाय आङो नै ओरै आंनाबो नै सासनियाबो आराम गोदौबाय ग्लुब ग्लबनो बे बथलाव सोनोसै आङो बे बथलखौ नै साथा आथिं गुदुं खालायनानै सुफ्लुंनानै लाखाबाय एबार बेखौ बेहाय सोनानै लानोसै गोलैगोनसो नामा बार इन' होनायखाय जि गोथाव मोदोमदों आरोना नै बथलसे जायासै गाइखेर फानहैनोसै आङो बेखौ सासनियाबो जाबाय आंना नै जौ गोजा बायदि नुलायलायबाय नै एबार साराय जानबाय थाव होबाय माराम सारायखौ जानबाय आंहा नै फुख'यैनो खालारनानै थांजोबलायनोसै आंहा साराया नै थावाया सारायथ' नङा सरि थावा दुंथोंसै दुङाखै गुदुं जायाखै नै नुदोंना सनाफोर मा बानायदों आङो हममेड बेखौनो होनो हममेड नायनायाव गाज्रिबालाय मा जानो जानायाव टेस्टि जायो
नायनायाव गाज्रिबालाय मा जानो सनाफोर जानायाव बिराद टेस्टि जायो आरोना आं एवग्रोनानै ला नै सनाफोर आं मा बानायनो होनदोंमोन बेलाय बेनो जुलापि जेलेबि ना जुलापि जासाबदों आरोना न'आव जानो नै सनाफोर आंना खामहे खुमहे जुलापि खोनाया गाबगासिनो दं आरोना ओंखायनो नै एकदम गुंग्रायजों माजों गथ' गोनां जाया आरोना एवथारनोनो मोना दंबावोसो एवजोबनो मोनाखै नै आइ फिसा गोलैलायबायसाय मोस्रोम फैजोबसिगोन गिलायलाय मा बेसम जाथारदों आरोना गुदुं गुदुं एवबावनांगौ दं गाबबायना एवजोबनो मोनासै बेखौ जाग्रोबाय एवग्रोनानै मिनिगोन नै गाबदों सनाया गाबदों नै गगा मोन नै नोंखौ मिनिजोबगोन बिराद माबा जाथारबाय आरोना जेखौ नांगौबाथाय नांगौ गैया गगाबो मोनदों नालाय मानसिया एसे ओमफ्रायो बिदिनो गाबफ्रुगासिनो दं आरो गैया बानायथेरनोनो मोनासै दंबावो एसेल' बानायनानै जाग्रोबाय थानो नै बिमाजों एखेबारे थानो बिमाखौल' नांगौ बेनो गाज्रि गथ'नो नङा दे जेरैबो जारलाथार गाबख' देलै मिनिलाय बिदि बिमाजों थानो मोनबाल' मिनिस्रोलायो आरोना बिमाजों थानो मोनबाल' माइ बारि बेरायदों जोंहा बेरायबायसो लामायाव नै दसे लामायाव बेरायफैनायखायसो सिरि थालायलायबावो आयौ नायलायलाया लामायाव बेरायफैनायखायसो सिरि थालायलायबावो नै नायलाय हाय दे बुंनायसो मोनजाबाय आङो गुंग्रायसो मोनजाबाय मामिखौ गुंग्रायसो जाहोबाय नै मालाय फुख्रियाव ना दङ नामा जावनानै दोनदोंमोन जोंनि बायदि फिसानो बिस्राबो ना दं खोमा मावदोंथ' दैया नै ना रेलगारि जुक नामा नै ट्रेन गारि फैदों नों गाखोनो गोलावथार ना बेरायदों जोंहा आगि गामनायखाय बेरायफैदों धुना होदों नै आंहा बेलासिनि थाम्फै खारनायनि